आरो फैबाय थानाय समाव जोंनि गासै जि जोंनि ओनसोलाव जेंनाफोर थानाय सोलोंथाइनि फसंथानफोरनि फोरोंगिरिनि जेंना आरो गुबुन गुबुन जोंहा बिटिआर एकर्डजों फैनायाव भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जों बेफोर खौरांखौ होनायजों लोगोसे मिजिंथिदों आसाम सरकार आरो भारत सरकारजों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरनि गोबां जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन आरोबाव थाबैनो जोंनि कलेज आरो स्कुल जायफ्रा भेन्सार बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होगोन लोगोसे जोंनि गासै बिटिआर गोरोबथाजों मावनांगौ आद्रा थानाय खामानि बेखौबो जोङो रायजोनो मिथिहोनाय जायो मानोना थामथि गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिरियै थानो हानाय नङा आरोबाव सिरियै थानांगौनिबो जेबो जाहोन गैया बेजों लोगोसेयै बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनजों सम सम सावरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ नारसिननाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसालिफ्राव थाखानाय सरकारि फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि जे आंखाल एलपिनिफ्राय लानानै हाई स्कुल इउनिभार्सिटिसिम जोङो दिनै भारत आसाम सरकारखौ आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों नारसिनदों मानोना गोदान सोलोंथाइ खान्थि फैनायनि सिगां बेफोरबादि जेबो आंखाल थानो मोननाय नङा आरो बेखायनो जोङो खावलायदों जे बेफोरबादि जेंनाखौ बोस्रांनानै जोंनि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ बावहाय इमप्लिमेन्ट खालामनायाव जाहाथे मोनसे मोजां बेबस्था जायो बिनि थाखाय जोङो दिनै सरकारखौ नारसिननानै दङ दिनै बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जानो थांगासिनो नाथाय जों जि खामानिखौ दिनै आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगो नांनानै लोगोसेयै कमिसनाव एबसुआ बाहागो जानायजों लोगोसे जोंनि ओनसोल फेहेरनांगौनि थाखाय जोंनि एरिया फेहेरनांगौनि थाखाय जों बे खामानिखौ मुखुबैनो मावदों दिनै बेफोरो मोनसे गिदिर थिरांथानि खामानि आरो बेखायनो बावहाय माखासे सम लाखायो आरो दिनैनि समाव जोङो फ्राय बेफोर खामानिया थाब जासिगोन जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नारसिनबाय थादों आरो बियो थाबैनो जानो थांगासिनो दं आथिखालाव गोबां जे मोजां लेखा गोरों लाइमोनफोरानो जे गावनि जिउखौ अबथिरा जिउ फोजोबना लानाया बांबोगासिनो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै गोख्रों खामानि मावगासिनो जों गासैबो फरायसा फोलेरखौ जों खावलायगोन आरो बिमा बिफा दिथागिरि बिफांमोनखौ जों खावलायगोन जे गाव गावनि फरायसाजों एबा फिसाफोरजों जाहाथे न'खरनिफ्राय लानानै फरायसानि जेंना गासैखौबो मोजाङै सावरायनानै बुजिनानै सुद्रायनाय एबा जोंनि फरायसाफ्रा गुबुन गुबुन समाजारि जेंनायाव जाहाथे बिथाङा बेखौ सौसिनो हायाजासे जेबोखौनो गाव लानाङा गोबां बाथ्राखौ लोगोजों समाजाव गावनि गेदेरजों फोरोंगिरिजों सावरायनांगौ जाहाथे फरायसानि मोनफ्रोमबो जेंनाया गावनिल' जेंना जानाङा आरो फरायसा बिथांमोना बेखौ नोजोर बोनांगोन जे सांग्रांथिजोंहाय दिनै जोङो सोलिनांगोन गाव गावनि गोसो आरो न'खरजों लोगोसे जाहाथे जेबो गुलाय गुजाय लाबोनो नाङा एबा जि थिरांथाया नोंथांनि न'खर आरो समाजनि थाखाय अबथिरा जागोन बेखौ अरायसम लाबोनो नाङा मानोना दिनै मानसिया गोबां जेंना मोगा-मोगि जायो बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गोबां मानसिनि गोनांथि जायो आरो बेखायनो मानसिजों मानसि जोङो सावरायनाय सोमोन्दो लाखिलायनाय बेफोर गासैखौबो उदाङै जों सौसिलांनो हागोन आरो अब्लासो जोंनि समाजनिफ्राय जोंनि समाजनि नोजोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जिउ फोजोबना लानायखौ जोङो दिनै लुबैयाखै आरो नंखायनो जोङो जाहाथे बेफोरो जोबलाङो जों बेखौ दिथागिरि फोरोंगिरि बिमा बिफा आरो समाजनि सांग्रां सुबुङाबो जोङो बेफोर बिथिंखौ अरायसम लाइमोनफोरखौ सावरायनानै जोङो सांग्राङै लाखिनांगोन जाहाथे रावबो गावनि जिउखौ फोजोबना लानाय जे जेंनायाव गोग्लैया नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला